1 point, Sandra. Header out. 1 point. Robojoti Bromo. Point out. 2 points, Sandra. Dan Robojoti Bromo. Rodem Bromo. Rodem Bromo. Header out. 1 point. Rodem Bromo. Dabau tu. Tadi tekut. Ai khona basi. Rodem Bromo. Horihar Bromo. Khona basi. Itu jangan. Horihar Bromo. Pembelian Miskul. Dongan. Horihar Bromo. Super Tiger. 2 points. Apollo. साबायखर थाबाय दा गुदि फरायसालिनि सावगारि आखिनाय बादायलायनाया जोंहा नैबे जोबनायनि उनथिं जागोन दान्दिसे उनाव गासैबो फरायसाफोरखौ थांनो थाखाय खावलायनाय जाबाय एलपि सेक्सननि सावगारि आखिनाय बादायलायनाय बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय जोबनायनि उनथिंजाय गासैखौबो एलपि सेक्सननि थाखाय फैदो आखिया नामा सावगारि जौसांनि उनथिंजाय सावगारि आखिनाय दं गासैखौबो बाहागो लानो खावलायबाय गुदि फरायसालिनि फरायसा नोंथांमोनखौ Header out. 1 point. Apollo. दा जोंहा फैनांगौ गोख्रोंसा ब्रह्म खन्थाइ आवरायनो गोख्रोंसा ब्रह्म फुंबिलि एम इ स्कुलनिफ्राय गैयाब्ला साजिद ब्रह्म फुंबिलि एम इ स्कुल 1 point. Sandra. प्रणब ज्योति ब्रह्म प्रणब ज्योति ब्रह्म दंना Header out. 1 point. Apollo. One inch out. 1 point. Apollo. Red. बेखायनो रानलांनो हमनाय सिरिलांनो नागिरनाय बिलाइफोरा जोंखौ खैफोदाव रैखा खालामदों आरो खालामदों अराय समाव जों थांनो हायो Last point, Sandra. साबायखर थाबाय कलम लां जागासिगोन जौसांनि उनाव स्कुल सिङाव जागोन गासैबो गुदि फरायसालिनि फरायसुला फरायसुलि नोंथांमोनखौ थांनो थाखाय खावलायबाय जोंहा गुदि फरायसालिनि सावगारि आखिनायानो सोलिगासिनो क्लासरुम सिङाव गासैखौबो थांनो थाखाय खावलायबाय गुदि फरायसालिनि सावगारि आखिनाय बादायलायनाय गुदि फरायसालिनि गासैबो फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ क्लासरुम सिङाव थांनो थाखाय खावलायहरनाय जाबाय
All out. 4 points. Follow. Red. गासैबो नोंथांमोनखौ खाथियाव थाफैनाय जाबाय मानोना जोंहा समनि आंखाल गासैबो खाथियाव थाफै नामफोरा सौफैनो थाफैनो हानायनि थाखाय दरखं सायाव गाखोना थाफैखा